Beba tofa te bosong rogno Nashin bitongo imaniyo hano Beba tofa te bosong rogno बेलाखि हामबाय नर्थ मिडिया पार्सन संनोबा जों दिनै माहायगोन जों थांनाय साल कलाकमानो बोसोर कलाकमानो माहायगि चुबाय दङ दिनै माहायगोन जों खायसेया चिनि दाखोग्रा गुलकजान चिनि पूर्व चामसार एडिसि भिलेज नि आन्दाराव मेलकाबारियाव लामा साजि थानजाका गाय आबनो बं नुखुंगो माइचाया चुगिया जरावा ते बं नुखुंनि जे पाइथाकनि सामुंगो चिनि जे चुक्तै जों टिप्रामा थानि इंगै बुबाग्रानि जे दागि जा ककथाइबाय चिनि बरनि नांमान जरा चुबारिनि सामान जरावा जी किसी चाची जे जानी जे तुझे खोंसा खोंने चुबा लाये जो तेरे बंद खोंगा माही पाइथन नहीं जरा हुआ किसी चा पाइच चुबा लाये क्या अब न बरों को बेलाई खरीद चुचो बेलाई थांग पाइ खेने नहीं लामार बेलाई चाहिए पाइनो पे बेलाई कौन नांगो हाई बन माही के जो थांचा के बस कने सालोगा चिनी बरों रोना नांगमानी जरा माही चुबा हुए जो माही के कैसे ना चुबा लाये जो थांचा नहीं फान माही के जो बस कने चिनी बरों रोग बस कने वास्ते माही आखा तेरे बारी लाये नहीं अब न जो माही के चुबा लाये एक्चुअली बेलाई खाली मुझे बेलाई रोखामिया जे कैंसर बेमार मानजों थैजाओ आइबानो कैंसर बेमार मानजों तो रां पैसा गोनांथार मानसि सालजन जागा सालनो इटे बासिवो किन्तु बासिनो तो मारो मैया आइ केबो रां पैसा करैबाय जे नंमानि सुतु नि नायसिबो बुखा कष्ट खायनो बं लगिनि मारो न बन फासनो थैजानि नायसिलाय मातो हाकोनो खायनो करि का बाय थिके सर दिनो जा फाइ खाना फाइ क्या ते जे थानाय वादि नगर बेलाई खाय सालनि सालदाम गोबांनि जराव बं नगंग थैमानि सालनो बंनि जे नखंगो जे थैमानि सालनो बं नुवाति नगनि दाति बं नगरबो बाइक थाखानि खानाका देवा देवाल बाइक थाखा गाय जों एडमिनिस्ट्रेशन तहसिल जों कक सालायका गाय आबनो ताबो बरनि म कम्पेन्सेसन बसु जते बररिखा जों आबो नायनि नै जों याके जों म चिनि तारटेखाय जों प्रशासन बाय मालाय एसडीएम साहेब मालाय याकने बाइके बरनो नांगमानि जते बरनो बाइके चुबायमान आबो म जों कक दिनै जों जा सुबा थानि चिनि ब्लॉक ने आश्रमबारी ने ब्लॉक कमिटी ने चिनि वाइस प्रेसिडेंट नि ताकोग्रा दास बोलचिं ते चुमै दङ खय डिस्ट्रिक्ट ने वर्किंग प्रेसिडेंट चिनि ताकोग्रा दाति थि ते चिनि जत बीसी नि चेयरमैन मेंबर चिनि मानव तेव आमचनि चिनि लीडर्स रक चिनि ताकोग्रा सं इनके जुन जत पालबास के आमचनि बरर वाइ जों पालके चिनि चुबाय मानका